YouTuber dong. Asa खालामो बयबो जादों मा? Come to the point. Prakash James नि खोथाखौ, okay. जेनेबा controversy नि खोथाखौ आरो जि मैयानि भिडिअहाय जेनेबा मैया भिडिअ होबाय माबायाहाय जेम्स ब्रादारा आरो प्रकाशाबो भिडिअ होनायावहाय माने जेनेबा भिडिअखौ ससेखौ होनानै नों सानजाहानि होनायखौ माने होनानै ओमफ्राय प्रकाशा होनबाय कि जेम्सआ बर'खौ बोखावनो नागिरदों ओके आरो बिनि साबस्क्राइबारफ्राबो बिनि फलोवार्सफ्रा बिराद मानसिया सानबाय कि अ जेम्सआ बर'खौ बोखावनो नागिरदों सानजाहा खोला खालामनो नागिरदों बाट खोथाया बिदि नङामोन ओके आं जेम्सनि भिडिअखौबो नुबाय ओमफ्रायसो आं खोथाखौ सानदों कि खोथाया बिदि नंखायामोन बाट बोरैथो वाइट वाश खालामनानै खोथाखौ बेलेग बानायना होखो कि बर'खौ बोखावनो नागिरदों ओके आरो बिराद मोनसे कमेन्ट खालामबाय आंनावहाय आरो सोंबावबाय आंखौ कि सानजाहानिया बर' नङा नामा होननानै आंबो सानजाहानि आंबो गहपुरनि ब्र' आंबो बर'आनो ओके आरो जों बर'आनोखा बाट जोङो आउट अफ बिटिसिनिसो ओके स' प्रकाशआ माने गहपुरनि मानसिया ओके सनाजुलिनिमोन स' बेखौहाय माने मा कि जेम्सआ होनदों कि नों सानजाहानि बर' एबा सानजाहानि मानसि राइट स' फार्स्ट अफ अल नों गावनि सानजाहानि प्रब्लेम्स इसुसफोरखौ नों पिकआप खालामगोन बेनि उनाव नों बिटिसिनि खोथाखौ रायलाय बेखौसो होननो लुबैदोंमोन आंनि मतेबा ओके आंनि मतेबा बेखौसो होननो लुबैदोंमोन जेम्सआ बाट बेखौहाय माने मा खालामनो हादों प्रकाशआ होननो हाबाय कि बर'खौ बोखावनो नागिरदों सानजाहा खोला जोंनि बर'फ्राना एसे एसे खोथायाव माने मा गोदाव सोराव जालाबायो दा बिदि जानो हाबाय कि जेम्सखौ गाज्रि सानबाय बयबो ना एक्चुअलि आं बिनि सापर्टबो लायाखै ओके बाट माने स्टेटमेन्ट होनायाव माने मा जाखो जेम्सनियाबो खोथाया इयाव मिस्टेक जानाया बेनोखि सानजाहा होना होफ्लांबाय बियो एबा नों सानजाहानि मानसि बे माने क्लियारलि बुंनांगौमोन जेम्सआबो ओके जेम्स ब्रादाराबो क्लियारलि बुंनांगौमोन नों सानजाहानि मानसि नों सानजाखौ फार्स्ट नायगोन ओके आरो अबावबाफोर होनदों नामा कि सानजाहानिया बर' नङा होननानै स' जेम्सआ इदिफोर होननोबा प्लिज आंनो डाइरेक्ट माबा खालाम इमेल खालामनो हागोन एबा नोंसोर आंखौहाय लाइक फेसबुक पेज आंना हेक जाबाय गैला दायो इन्सटाग्रामाव डिएम खालामनो हागोन आं नाम्बार हरगोन नोंसोर आंनो भिडिअ क्लिपखौ हरबानो जाबाय ओके बे होनदोंबा जेम्सआ होनदोंबा जेरावहाय सानजाहानि मानसिया बर' नङा होननानै बुंदोंबा ओके खोथाया बिदि नङामोन जास्ट फार्स्ट नों गावनि एरियाखौ नायगोन नोंनि जि एरिया दंना नों गहपुरनि मानसि नों गहपुरनि फार्स्ट प्रब्लेम इसुफोरखौ थिखांगोन बेनि उनावसो नों बिटिसिनि इसुखौ नों थिखांना बेखौसो होनो लुबैदों आंनि मोनबा आरोना जेम्सआ स' बिसिमल'सै आं बारा गोलाव खालामनो गोसोया आं जास्ट होननो लुबैनाय सासेनि भिडिअखौल' नायनानै माने खोथाखौ जाज खालामनाङा सानैनि भिडिअखौबो नाय ओके सानैनि भिडिअखौबो नाय ओमफ्रायसो नोंसोर जाज खालाम जायजों कन्ट्रोभार्सि जागासिनो फर एग्जाम्पल कन्ट्रोभार्सिया आंजों सोरबा सासेजों जाहैबाय स' नों आंनि भिडिअखौल' नायनानै आंखौ जाज खालामनाङा एबा नों आंनि भिडिअखौ नायनानै बेखौ नों गोरोन्थि साननाङा बेनाबो राइट जानो हागौ स' बिनि भिडिअखौबो नाय आंनि भिडिअखौबो नाय ओमफ्रायसो खोथाखौ सान ओके जास्ट सासेनिल' नायनानै माने नों खोथा बखिबा रं जायो ब्र' एबा सिसफोर ओके दायो ओरैबाबो आंनि हेल्थ इसु जागासिनो बाट स्टिल आइ एम मेकिं दिस भिडिअ मानो होनबा बिराद मानसिनाव मिसकनसेपसन मोनसे दङ कि लाइक माबाखौ मा होनो जेम्सआ बर'खौ बोखावनो नागिरदों बे मोनसे मिसकनसेपसन दङ अके दिस दा रिजन आं बे भिडिअखौ बानायनाय जादों आरो कमेन्टनि थाखायनो बानायनांगौ जादों स' बिसिमल'सै एन्ड लाभ इउ अल आं आसा खालामो नाय रावबो बर'खौ बोखानो लुबैयाखै बेवहाय हा दङ सोरबाफोर बोखाग्रा अके बाट सायाव बुंना जानो हागौ देखाया जानो हागौ अके सायाव देखाया जानो हागौ बाट देयर आर पिपल हु वान्ट टु डिभाइड बर' अके लाइक पलिटिकेल पार्टिखौ लानानै जा माबा मोनसे खालामनानै जा बिदिजों बोखांनो नागिरो बाट जिखुनु जा जों जास्ट इउनिटियाव थानांगौ आरो जिखुनु सोलिगासिनो थायोना बेखौ माने जेनेबा जों बर' हिसाबै बुजिलायनांगौ अके आं बारा गोलाव खालामनोसै नोंसोर जाय बुजिग्रा मानसि बे आं जि लास्ट स्टेटमेन्ट होबायना बेखौबो नोंसोर बुजिखासिगोन स' बिसिमनोसै लाभ इउ अल एन्ड आसा खालामो नोंसोर बे भिडिअखौ मोजां मोनदों जानो हागौ आरो माबा मोनसे बुजिदों जानो हागौ स' आं बेखौनो लुबैयो रावखौबो हेट खालामलाबायना गोदाव सोरावनो थाबैनो हेट खालामनाङा बिनि अपिनियनखौबो नायगोर अके स' बिसिमनोसै लाभ इउ अल पिस आउट